फला दारिखा बिन फलाखौ करिखा बिन फला करिखा बिन फला करिमोन नों सायजामान थांमानि अ फला ताक बिन थाका मुंबई महाराष्ट्र बुइनगो भिडियो जेंना सिगां लाइक टाइप सब्सक्राइब खालामना तापौदे काका हम सब आम जुंगनानि बागै फाइ सब तामनि बागै फाइ आं जत्तना मास गाय फान कारि रिमानो सब बब खबर फाइ 100% गेटि नि वां साइरि मानो ताबु बिसिनो सब सुनो मसो सुमा लानो कुसुम खलाइ मा आं उत्तरि नाय आं आन्सारि नाय जे प्रश्न खलाइ आं उत्तरि नाय आं आन्सारि नाय अरे बुता मानो खुमयासा साबो बुखाबे फाइ साबो बुखा हमे फाइ आं जत साइ मानो 100% ग्रेट रिवै मासा के ताबो साबा आरो कुसुम खाना खाइदि आं आन्सार नाय बुता का नाम तेके कुतुक तंसा साबो बिया जतना बुखाबे जा हाबै साइ मानो 100% उनखा ग्यारान्टि दि साइ मानो नंबो आं देब ग्रुपले